खुलुमबाय मानगोनां जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोन। स' दिनै मोनसे इम्पर्टेन्ट खोथा नोंथांमोनजों आं शेयार खालामनो थांगासिनो दं जे खाम्फा बरगयारि आरो बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारजों माबादि गन्डगोल जादों दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन आरो नैबे खोथाखौबो मिथिनो मोनगोन जे खाम्फा बरगयारिया रिपर्टारफोरखौ एटेक। दा बेजों लोगोसे खाम्फा बरगयारि बिथाङा UPPL जों माबादि बुरबक बानायजागासिनो दं बिनि रोखा रोखा फोरमानखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना क्लियार मोनगोन। स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु द चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। खोथाया जाहैबाय हाग्रामा महिलारि सारा एबसुनि जाबादि खौसेथिखौ लानानै रायज्लायहैनाय, खाम्फा बरगयारिखौ लाफानानै रायज्लायहैनाय, बेखौ लानानै जिबादि मोनसे बिबुंथियाव होदों, बेखौ लानानै दिनै खाम्फा बरगयारिया फिन मिडियानि गेजेरजों बाइट होदों जे बिथाङा खाम्फा बरगयारि सारा रायज्लायजेनग्राया आरो रायज्लायजेननो आवगायजेनग्रायानो दिनै खौसेनि खोथा रायज्लायग्रायानो दिनै गाव जे UPPL आव हाबफैनानै गावखौनो गाव मोनसे दुरबल आरो सासे जाफुंसार नेता नङै बेखौ फोरमान होनानै लादों। रायजो राजाफ्रा बेखौ बुजियो, बे जुगाव रावबो बुजियै गैला। आरो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनदों जे खाम्फा बरगयारि दिनै रिपर्टारफोर सोंनायखौ थिग मथ' एन्सार होनो हायैनि बिथाङा गावखौ दोनखुमानानै लादों आरो रिपर्टारखौसो उल्था बे खोथा सोंनायनि थाखाय बिथाङा रागा जोंदों। रिपर्टारफोरनि जेनोखि फ्रिडम अफ स्पिच बियो मा बेखौ स्वयं गावनो जार्नालिस्ट फरायहैलायनाय सासे सोद्रोमा होननानै जों मिथिनो मोनदों। सासे सुबुं होननानै बेखौ जार्नालिस्ट फरायहैनाय गोजानाव आरो बेनिफ्राय उनाव बेखौ आन्दलनाव लाफा लांनानै मोनसे मोजां खामानि मावनो सुबिदा होदों होननाय जों खोनानो मोनदों लिडारफोरनिफ्राय। दा बेबादि सासे जार्नालिस्ट बा जार्नालिज्म फरायहैलायनाय सासे सुबुङा, बिथाङाथ' सासे गोरों गोरा सासे नेतामोन। दा बेबादि सासे नेताया, गोरों गोरा नेताया, जार्नालिज्म फरायहैलायनाय नेताया बोरै सासे रिपर्टारखौ एकदमबारे डिस्टार्बेन्स होनो हाखो, एन्सारखौ होनो हायैनि गावखौ दोनखुमानानै लाखो, रिपर्टारफोरखौसो उल्था इनसाल्ट खालामखो? बे खोथाया जोंनि थाखाय बिराद सोमोनांथाव। बेजों लोगोसे UPPL जों बिथां खाम्फा बरगयारिआ बुरबक बानायजागासिनो दं। बेनि एग्जाम्पला जाहैबाय जे प्रमद बर' बिथाङा जबनि डिफिनिसनखौ जब माने साख्रि नङा, जिखुनु खामानि मावनाय होनदों। मिस्ट्रि मावनायाबो साख्रि, आबादथिलियाव बेरा दुमनायाव लेबार मावनायाबो, गय बागानाव हाग्रा एवनायाबो साख्रि। होमबा बर'फ्रा बा बिटिसिनि नङा, बिटिआरनि रायजो राजाफ्रा होमबा जन्मनिफ्रायनो साख्रि गोनांखा। बयबो मोनफा नङा मोनफा खामानि मावनानै जायो नालाय, साख्रि गोनांखा। होमबा साख्रिखौनो नागिरनाङा, रिक्रुइटमेन्टबो खालामनाङा, बिदिसो होननाय जाबाय। साख्रि गोनांखा नालाय रिक्रुइटमेन्टखौ नाङा। होमबा मोनफ्रोमबो बे बन लायनानै न'खर सोलिग्रा बिथांमोनहा फिसा फिसौखौ लेखा फोरोंदों बन लायनानै साख्रिनि थाखाय। डक्टर इन्जिनियार जानो बा साख्रि मोजां मोनहोनो थाखाय नाजागासिनो दं। अब्ला बिथांमोनाबो अलरेडि साख्रि मोनखानाय, होमबा नाजानांला। बैसोर रायजो राजाफोर, गोरिब सुबुं हक माहाजोन हक साफोरनो नाजाहोयो, इन्टारभिउ होहोयो, होमबा बिसोरबो अलरेडि साख्रि गोनांखाजोब। खाम्फा बरगयारिया बेखौ सासे गोरों गोरा नेता जानानै बोरै गनायनो हाखो? बेथ' गनायथारनाय नङा। जब माने जानला मोनला मावनायानो साख्रि, प्रमद बर'नि सारनि बादिब्ला। दा जबनि डिफिनिसनखौ बेबादि होबायब्ला खाम्फा बरगयारि बोरै खोनासंनानै थाखो, बोरै गनायखो? प्रश्नआ बेसो, नंगौना नङा रायजो राजाफोर? बेनि सायाव कमेन्ट्स लिरनानै हरलाय, आं नेनानै थागोन। स' अब्ला खाम्फा बरगयारिया माबादि बुरबक बानायजादों बेखौ जोबजासिम नायलांबावदो। মইতো এপছু নহয়, মই কি ক'ম? এইটোতো ৰাইজক মাতিছে, দেশৰ হোম মিনিষ্টাৰ আহিছে ইয়াত। গতিকে BTC বাকী সকলোৱে হোম মিনিষ্টাৰে কি কয় BTC বাকীৰ কাৰণে, এই কথাটো শুনাবৰ কাৰণে চবকে এপিল কৰিছে। ইয়াৰ অকল মুছলিম মানুহ নহয়, অকল বড়ো মানুহ নহয়, নেপালীও আহিছে, ৰাজবংশীও আহিছে, চব জনগোষ্ঠী আহিছে, আদিবাসী আহিছে,
হিন্দী স্পিকিং আহিছে, অসমীয়া মানুহ আহিছে, মাৰোৱাৰী মানুহ আহিছে, চবেই আহিছে। ইয়াত মুছলিম মানুহসকলক কিয় টাৰ্গেট কৰিবলৈ কথা কৈছে? ইয়াৰ সম্পৰ্কে কোনে কোনে কৈছে কোৱাটো? কৈছে আগ্ৰাবাদ মহিলাই কৈছে যে মোৰ লগত আলোচনা হৈছিল এইটোৰ লগত ফোন কৰোঁ আৰু আমাক মোক একেলগে এখন টেবুলত বহালে আমি মিটত কিন্তু আজিলৈকে বহোৱা নাই বুলি কৈছে। আলোচনাটো এপছুৰ সভাপতি ডাঙৰীয়াই আহ্বান জনাইছিল আৰু সেইটো লৈ পেলাই BPF আৰু UPPL নেতাসকলৰ মাজত 3বাৰ মান আলোচনা কৰা হৈছিল আৰু সেইটোকে লৈ পেলাই হাগ্ৰামাৰ যিটো ৰিয়েকশ্যন যে তেখেতৰ কয়েকজন ইউডৰ নেতাসকলৰ দ্বাৰা যিটো কথা ক'লে আপোনালোকেতো শুনিছে, চবে BTC বাকী দেখিছে, প্ৰহ্লাদ বসুমতাৰী, কাষ্টম বসুমতাৰী সিহঁতৰ দ্বাৰা নিজৰ মনৰ কথাটো ব্যক্ত কৰিছে। মানে এইটো একো নহয় যে বিজেপিৰ পৰা অক্সিজেন লৈ পেলাই UPPL চৰকাৰ গঠন কৰিছে, এতিয়া অক্সিজেন নাইকিয়া হ'ব যেন লাগিছে। ইয়াৰ কাৰণে BPFৰ অক্সিজেন লৈ পেলাই যাই থাকিবৰ কাৰণে সেই আলোচনাটো কৰিছে, এই কথাটো কৈছে। গতিকে তেখেতে মিলন হোৱা বা একগোট হোৱা এইটোতো নিবিচাৰে। আচলতে তেখেতৰ হাগ্ৰামা এই ক্ষেত্ৰত আচলতে গেম খেলিছে নেকি, এলায়েন্স নহওক যাতে এনেকৈ কৰিছে? সেইটো তেখেতৰ ষ্ট্ৰেটেজি। আমি এতিয়া UPPL ফেমিলি হ'ল, UPPLৰ কোনো আঘাত নাহে, তেখেতে কি ভাবে কি কৰি থাকক। যিহেতু বিজেপি আগ্ৰাসন নীতি লৈছে BTR ক্ষেত্ৰত, যে বড়ো জাতীয় চেণ্টিমেণ্ট এটা আছে, এই ক্ষেত্ৰত যদি আপোনালোকৰ দুটা দলে এক নহয় তেতিয়াহ'লে কিন্তু অনাগত দিনত বিজেপি লাভান্বিত হ'ব বুলি ভাবে। বিজেপিয়ে আগ্ৰাসন কৰিব গৈ আছে বুলি আপোনাৰ পৰাহে, আপোনাৰ জাৰ্নেলিষ্টৰ মুখৰ পৰাহে মই শুনিছোঁ। नुनो मोनबाय, बुजिनो मोनबाय, हयथ' दहायनो नोंथांमोना कमेन्ट्सबो हरबाय, आं आसा खालामबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ। आरो सोरबा जुदि बुंथारबावनो गोसोबा कमेन्ट्सनि गेजेरजों मोजाङै गोलावै लिरनानै हरबानो जाबाय। थेंक इउ।